अमा बेदर लाब्रा मोनबाय ओंखामा आठमंगलनि ओंखाम बास लाब्रा संग्रायाबो फौजिलायलै मोनबाय नामा लाब्राया मोनाखैलै नै दासो दहाय सारायसे मोनखांबाय ना सारायसे मोनखांबाय दे मावना हो नोंनाबो लाब्रा औ लाब्रा बेबो दासो एवजेननाय दासो एवदों औ बेखौ दासो एवदों देलै आठमंगलनि मोजाङै रायजो राजाफ्रा जानांगौ मोजाङै गोथाव गोथाव नों दालि दे औ औ नै बे जाहैबाय अमा बेदर खय केजि दंबावलाय 30 केजि आरो दहाय मोनखांनायाबो बेसेबां 30 केजि 60 केजि जाबाय होनबा दाथ' संनांगौ मेला दंबावो এখানে নাই ওনাই মাছ ভাজা আর ওখানে কি হবে টমেটো जाबाय लासावसो मा मा मोनजाखो आठमंगलनि खादु बादामजों अमाजों दे खाजु बादामजों अमाजों